खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। नकल आधार कार्डजों संसद भवनाव हाबफैनाय साथाम लेबारखौ CISFआ हमदों। कंग्रेसआ राहुल गान्धीखौ पार्लियामेन्ट हेंथा दोलोनि दैदेनगिरि सायख'बाय। मणिपुरनि जिरिबामाव पुलिस आउटपस्टखौ थिउरियाफ्रा अर सावदों। दिल्लीनि गंसे फेक्टरियाव अर खामनायजों साथामनि जिउ खहा आरो गोबां जखम। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आसाम निजुत मयना योजना। कंगना रानावतखौ सोबानानै सासपेन्ड जानाय CISFनि आइजो कनस्टेबलनो बलिउड अफार होदों बिशाल दादलानिया। बिटिआरनिफ्राय सासे केबिनेट मन्त्रि दाबिदों एबसुआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गोदान दिल्लीनि संसद भवन एबा पार्लियामेन्ट हाउसआव नकल आधार कार्डजों हाबफैनाय उत्तर प्रदेशनि साथाम लेबारखौ रैखाथिनि बिबानाव थानाय CISFआ एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला DP प्रजेक्ट लिमिटेडआ खामानि मावनो उत्तर प्रदेशनि साथाम लेबार फारियै मनीष सैयद आरो कासिम मुंनि लेबारफोरा नकल आधार कार्डजों संसद भवनाव लेबार खामानि मावनो थाखाय हाबफैनाय समाव रैखाथिनि बिबानाव थानाय CISFआ नायबिजिरनायाव बिसोरनि दिन्थिनाय आधार कार्डखौ नकल होननानै हमदांनो हायो। लोगो लोगोनो CISFआ बिसोर साथामखौ एरेस्ट खालामनानै दिल्ली पुलिसनो गथायो। शनिबार खालि दिल्ली पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै बिसोरनि हेंथायै IPC धारा 465, 419, 120B, 471 आरो 468 नि जोहै मामला फोसावो। नरेन्द्र मदिजों थामथि खेबनि थाखाय दैदेनजानाय NDAआ 9 जुन खालिनो सोरखारखौ दाफुंनो लादों। बेनिखायनो संसद एबा लवार हाउसआव हेंथा दोलोनि दैदेनगिरि महरै राहुल गान्धीखौ कंग्रेसआ सायख'बाय। शनिबार खालि कंग्रेस दोलोनि सेन्ट्रेल वर्किं कमिटिआ सायख'दों राहुल गान्धीखौ। मख'नो गोनांदि बे खेबाव हेंथा दोलो एबा इन्डिया एलायन्सआव गासै सा 232 MP मोननो हादों। बेनिखायनो हेंथा दोलोनि गोहोआ बे खेबाव जोबोद मोजां होनजायो आरो गोख्रों बिफाव लानो हागोन। बराक सेरफांनि काछार जिल्लाजों नांजाबनाय मणिपुरनि जिरिबाम महकुमायाव थिउरियाफ्रा बरपेक्रा पुलिस IPC पस्टखौ सावदों। शुक्रबारनि हराव एबा शनिबार खालि फुंनि 2:30 रिंगायाव कुकी थिउरियाफ्रा अर सावदों होननानै पुलिसआ मिथिहोदों। बे जाथायनि उनाव आसाम राइफल्सनि जवानफ्रा जिरिबामाव गासै सा 250 मेइतेइ सुबुंफोरखौ रैखाथि होनानै गुबुन दाबसे रैखाथि थानाय जायगायाव लाबोनो हादों होननानै फोरमायथिदों। अदेबानि दासिमाव रावनिबो जेबो खहा जायाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। दिल्लीनि नरेला ओनसोलाव गंसे फुड प्रसेसिं मुग दालि फेक्टरियाव शनिबार खालि फुंनि 3:30 रिंगासोआव हरखाबै गेस लिक जानानै ब्लास्ट जानायनि जाहोनाव साथाम वार्कारफोरनि जिउ खहा जायो आरो सा 6 जोखोम जायो। दिल्लीनि डेपुटि पुलिस कमिशनार रवि कुमार सिंहआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिरपाल 42 बोसोर, श्याम 24 बोसोर आरो राम कुमार 30 बोसोर बे साथाम लेबारफोरा जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन सा 6 गोब्राब हालोदाव जोखोम जायो। जोखोम जानायफोरखौ दिल्लीनि सफदारजंग सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसनबाय। लोगोसेनो मुग दालि फेक्टरिनि बिगोमा रोहिणी नगरनि विजय गुप्ता आरो अंकित गुप्ताखौ एरेस्ट खालामबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे खामब्लावनाय अरखौ खोमोरनो थाखाय गासै गं 16 दमखल गारिखौ बाहायनांनो गोनां जादोंमोन होननानै फायार ब्रिगेडनि मावख'गिरि अतुल गार्गआ मिथिहोबावदों। देग्लाय 2024 मायथाइयाव मेट्रिक आरो HS फाइनाल आनजादाव जायफोर फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों बिसोरनो फारियै 12,500 रां आरो 10,000 रां होनाय जागोन। बेनि थाखाय गिबि मन्त्रि निजुत मयना योजना मुंनि मोनसे स्किमखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। लोगोसेनो बेखौ नायबिजिरनो थाखाय केबिनेट मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो चन्द्रमोहन पाटवारीखौ लानानै
मोनसे साब कमिटि दानानै होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि जायफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हादों बिसोरो 12,500 रां मोननो हागोन आरो जायफोरा एचएस आनजादाव उथ्रिसारनो हादों बिसोरो साफायाव 10,000 रां मोननो हागोन। बलिउडनि फावखुंग्रि एबा आथिखालाव बीजेपीनि एमपि कंगना रानावतखौ सोबानानै सासपेन्ड जानाय सीआईएसएफनि आइजो कन्स्टेबल कुलविंदर कौरनो बलिउड फिल्म खालामनो अफार होदों मुंदांखा मिउजिक डाइरेक्टर विशाल दादलानिया। मख'नो गोनांदि चंडीगढ़ बिरखं गाथोनाव फावखुंग्रि कंगना रानावतखौ सोबानानै सीआईएसएफनि सासे आइजो कन्स्टेबलआ सासपेन्ड खालामजादोंमोन। बृहस्पतिबार खालि फावखुंग्रि आरो आथिखालाव बीजेपीनि एमपि कंगना रानावतआ हिमाचल प्रदेशनि मान्डी लकसभा बियाबनिफ्राय दिल्ली फारसे फैनो थाखाय चंडीगढ़ बिरखं गाथोनाव हाबफैदोंमोन। बे समावनो चंडीगढ़ बिरखं गाथोननि रैखाथि बिबानाव थानाय आइजो कन्स्टेबल कुलविंदर कौरजों हाबनाय गेटआव दान्थे बिदान्थे जानायाव नाख्रांजानानै कन्स्टेबल कुलविंदर कौरआ कंगना रानावतखौ सोबादोंमोन। बेनि उनाव चंडीगढ़ बिरखं गाथोननि थानायाव बीजेपीनि एमपि कंगना रानावतआ एफआईआर होदोंमोन कन्स्टेबल कुलविंदर कौरनि हेंथायै। बेखौ सोनारनानैनो आथिखालाव कन्स्टेबल कुलविंदर कौरआ सासपेन्ड खालामजादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सनिबारखालि मानासनि मायुरी रिजर्टआव बिटिआर आफादफोरनि मोनसे सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेल जागायनाय लोगो लोगोनो बिटिआरनि मोन 30 आफादफोरा जयैनो बिटिआर ओनसोलनिफ्राय एमपि महरै देरहासार जालांनाय एनडिएनि बिजाथि फारियै जयन्त बसुमतारी आरो दिलीप सयखियानिसिम साबायखर बावहरनानै गाहाम हामलायथि बावहरो। गोथौ आरो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों आरोबाव बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन रावारि आरो हारि माहारियारि सुबुंफोरनि गेजेराव गोजोनखौ अरायथा गायसननो थाखाय खामानि मावलांनायजों लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय हारि हारिसाफोरनि जेंनाफोरखौ गेबेङै सुस्रांनानै बयनिबो समानै मोनथाय आरो जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो थाखायबो थांखि लाबावो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।